गिबियाव आङो नोंथांनिसिम साबायखर बावनाय थाबाय आरो बेजों लोगोसे जोंनि गोदान बोसोरनि मुङैबो गोजोननाय थाबाय आरो गोदोनिफ्रायनो जिनाखि मोनसे टारगेट दंमोन बे टारगेटआ जाहैबाय गोबां सख्ल' जानाय गादबना दोनजानाय बा बान्दाफोर खालामजानायनिफ्राय जोंनि रायजो राजाफ्रा गोदोसोनानै दंमोन बेनिफ्राय उदांस्रिनि लामायाव फैनायखाय आङो जोबोद खुसि मोनदों आरो आङो सानदों दा VCDC अफिसा आंनि आंनि जिनाखि पर्टफलिय बे आंनि सार्थकनि थाखाय नङा बे गासैबो रायजोनि सार्थकनि थाखाय जागोन हागौमानि आङो रायजोनि मोजांखौ मावगोन मोननांगौ जायफ्रा जि मोन्थाय दं बे मोन्थायखौ बिसोरनो गभर्नमेन्टनि नर्म्स हिसाबै बेसेबां मोन्थायफोर फैयो बिसोरनो राननानै होनो बा मोनहोनो थाखाय आङो सेस्था खालामगोन बेनो आंना बुंनांगौआ एसे आगोलबो बे बाथ्रायानो एसे नुजानाय बायदि जादों खोथाखौ माने बुंनो थाङोब्ला जोंनि VCDCनि आन्दाराव थानाय गुबुन गुबुन जायगा सा खोला आरो सानजा सोनाब गिदिंनानै नुनो मोन्दों गोबां जायगायावनो डेभेलप जायाखै आगोलनि सरखारनि मावनायाव गोबां सेंसनफोर फैयाखै नङा खिन्थु जेराव जानांगौमोन बेबायदि जायगायाव जायाखै जेराव जानाङामोन बेबायदि जायगायाव बारंबार मावनाय जादों बेनि थाखाय जोंनि जायगायावहाय डेभेलपमेन्ट जायाखै बिनि थाखायनो बेखौहाय संशोधन खालामनो थाखाय आङो रायजोनि मददजों हेफाजाबजों लुबैनाय बायदि आरो जानाखि सरखारनिफ्राय स्किमफोर फैगोन बे स्किमफोरखौहाय रायजोनो मोजाङै रायजोफोरखौ लानानैनो रायजोफोरनि मददजोंनो खामानिखौ मावनो थाखाय आङो आवगायदों आङो थांनाय चेयारमेननि सायाव बुंनांगौ खोथाया एसेब्लाबो थादों मानो होनना बुङोब्ला जोङो पार्टिनि लिडार हिसाबै जोंनि खोथाफ्रा आंनि बेक्तिगत नांगौनि थाखाय आङो खामानिखौ आदाय खालामना लानो हायो खिन्थु आं खोनानो मोन्दों बहुद समावहाय माने जोंनि साधारन रायजो राजाफ्रा गरिब दुखिया मानसिफ्रा माबा मोनसे मोननांगौ भाग्यखौ बिफैयोब्ला गोबाङै आघात मोनलांनाय आं खोनादों खिन्थु बे आंनि खोनानायनि खोथा अब्लाबो आङो बेफोरखौ माने एसेबां मानि गुरुत्व लायाबालानो दानि बे सोलायनाय मुगायाव साफ्रोमबो जे बन्सित जाना थानाय बे बन्सित जाना थानायाव आगोलनि बे भुलफोरखौ आगोलनि चेयारमेननि जिनाखि भुल मावलांनाय बेखौ संशोधन खालामनो बा फोसाबफिननो थाखाय आखायाव लानाय जादों जों दा बे जोंनि चेयारमेननि थाखाय जों मोजाङै सापर्टैनो दं जों दा बेखौ मोजां मोनखादों जाहाथे बियो जों रायजो राजानि थाखाय मोजाङै खामानि मावना होलांनांगोन बिनि थाखाय आं मोजाङै आसा खालामबाय फार्स्ट अफ अल आङो UPPL जिल्ला इउथ सेलनिफ्राय जानानै आङो गोजोन हामलायनाय बावहरग्रोयो बेनिफ्राय गोदानै 14 चिरां दुवारनि आन्दाराव थानाय थाइकाजरा VCDC जे गोदानै सायख'जानाय चेयारमेन सेबेन्द्र बसुमतारी आं बिथांखौ बरायो कंग्रेचुलेसन होयो बेजों लोगोसे बियो खुनु जाथि बिदा भेद लायालासिनो जोंहा नेपालि राजबंसि आदिबासि आरो सान्थालि आरो उरां बेबायदि जाथिफोर दङ जोंनि थाइकाजरा VCDCनि आन्दाराव आरो पार्टि हिसाबै जोंहा मेजरिटी UPPL आरो BPF दा बिनि खुनु पार्टिनि लायालासे आं बिथांखौ मोजाङै मोजां खामानि मावनो थाखाय आङो खावलायबाय आरो गेदेर बिनि सायाव बोर होथों जेराव बेखिनिखौनो आङो खावलायो दिनैनि बे VCDC गोदानै खुलिनाय आरो लोगोसे बेजोंनो थाइकाजरानि गासै एरियानि दिनैहाय गोदानै दाजानाय मानगोनां चेयारमेन आङो हाजार गोदान बोसोरजों लोगोसे बिथांनि बिबान होजानायाव आङो हाजार आङो मदद दङ आरो बे मददनि गेजेरजोंनो जोंनि बे थाइकाजरा ओनसोल रायजो राजाफोरनि थाखाय जाहाथे मोजाङै मावफुंनो हाथों आरो बे मावफुंनो हानायखौ इसोरा मोजाङैनो बोर होथों आरो सारस्रिथों आरो जोंनि गासैनिबो दुखिया गरिबफोरनि गासैबो दंग' जाम्फै बायदिसिना अफिस टफिस बायग्लिनानै थानाय बैफोरखौ जाहाथे मोजाङैनो इनिसियेटिभ खालायनानै जाहाथे मावनो हाथों जाहाथे इसोरा बिथांखौ बोर होथों आरो दिनै जोंहा बेनि थाखायनो गोदानै दाजानाय चेयारमेननि बिसयैनो आरो एरियानि डेभेलपमेन्टनि बिसयैनो मानगोनां जिथेन आलासिया बिबुंथि होगासिनो दं जाहाथे डेभेलपमेन्टनि थाखाय मोजाङै जाहाथे बुजिलायनो हायो साखाथियाव चेयारमेना दङ बावैसो बिथाङा बिबुंथि होदों आं बेखिनिखौनो रोजा साबायखर होनानै आंनि बिबुंथिखौ बाहाय दोनथ'नाय जाबाय आसा नोंथां जोंनि थाइकाजरा VCDCआव गोदान चेयारमेन जाबाय बेनि सायाव नोंथाङा बेसेबां गोजोननाय दङ आं बिराद गोजोनदों चेयारमेन जानाया
नोंथाङा माबायदि मावलांगोनखौ आसा दं? आं बिथांखौ मोजां मावलांगोन होननानै आं आसा दं। आदै दा नोंथांमोनाथ' बेवहाय गोदान चेयारमेन मोनबाय, बे गोदान चेयारमेन मोननायाव नोंथांमोना बेसेबां गोजोननाय दं? मोजां मावोब्लाथ' मोजाङानो जाबाय, मोजां मावासो गाज्रि नुगोन। दा बेसेबां खुसि दङ नोंथांमोना? दाथ' खुसियानो दं, मोजाङैनो दं साननायफ्रा आरोखि। आदै नोंथांमोना दा गोदान सरकारजों लोगोसे नोंथांमोनाबो गोदान चेयारमेन मोनबाय, बिनि सायाव नोंथाङा मा फोरमायो? गोदान चेयारमेननि सायाव गोजोननाय दंना गैया? दा गोदान चेयारमेन मोननाय हिसाबै आरो गोदान रायजो जानाय हिसाबै जों गोजोनबाय। आरो गोदो जोङो बै BPFनि आन्दाराव थानाय समाव जोङो जेबो मोनाखै आरो बेयाव बासा बासि जादों। नोंसोर उमुक पार्टि, नोंसोर मोना, जोंनि पार्टिल' मोनगोन, बे खोथाखौ बुंदों। कम्बल बिनो थांबा कम्बल बिनायावबो बिदि होनो, साथा सफैयो साथा बिनायावबो बिदि होनो। बेखायनो जों दा रायजो राजाया गासिबो UPPL सरकार जानाय हिसाबै जों गोजोनबाय आरो। आदसा नोंथां, बे गोदान चेयारमेननि सायाव नोंथाङा बेसेबां गोजोननाय दङ आरो दा माबायदि मोनदों आरो नोंथांनि गोसोआव गोदान चेयारमेननि सायाव? आंनि सायावथ' जोबोद गोजोननाय दङ आरो मोजां मावलांगोनखौ आं आसा खालामो आरो। आदसा नोंथाङा दिनै जोंनि थाइकाजरा प्राइमारिनि सिङाव VCDC खौ दाफुंना लाबाय। बे VCDC दानायाव बेसेबां गोजोननाय दं नोंथाङा गोदान चेयारमेननि सायाव, आरो माबायदि मावलांगोन होननानै आसा खालामो नोंथाङा गोदान चेयारमेननि सायाव? गिबियावनो आङो नोंथांमोननि चेनेलखौ साबायखर बावहरनाय थाबाय। आरो जोङो जानाखि थाइकाजरा प्राइमारिनि गोदान चेयारमेन सिगांनिफ्रायनो नुबोखादों आरो जों मददबो होबोखादों आरो सिगांनिफ्रायनो गावनि थांखि एबा समाय लानाय हिसाबै बियो मोजाङैनो मावलांगोन होनखादों आरो निस्सय बियो मोजाङैनो मावलांगोन आरो जों बेखौनो आसा खालामो आरो मोजाङै मावलांथारगोन, 100% मोजाङै मावलांगोन, बियो मोजाङै मावथारगोन।